खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। गुनजेट अरनाय बायदि अरदों इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ कास्टम बसुमतारिया। नोंगौ गुनजेट अरनाय बायदि अरदों बे समाव कास्टम बसुमतारि इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ, जायनि थाखाय गुबुन गुबुन दैदेनगिरिया बिनि बुंनाय कास्टम बसुमतारिनि बुंनाय बाथ्राफोरनि बेरेखायै फिननाय होनो गोनां जादों। नोंगौ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। बे समाव बे बाथ्राखौ लानानैनो राकेश ब्रह्मआ फिननाय होदों गोख्रों रावजों, सोंखारिदों गोख्रों रावजों, कास्टम बसुमतारिनि बाथ्राखौ रोखा रोखा बुंदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि प्लेटनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनि कास्टम बसुमतारि एबसुजों जोगार जानाय सुबुं। नोंगौ बे समाव राकेश ब्रह्मआ गोख्रों बाथ्राजों फिननाय होदों जे राकेश ब्रह्मआ फिननाय होदों कास्टम बसुमतारिया एबसुजों जोगार जानाय सासे सुबुं होननानै बे समाव बुंदों। बे समाव कास्टम बसुमतारिया बिटिआरनि नङा, बिटिआरनि बायजोनिसो। बे समाव बिथां राकेश ब्रह्मआ फिननाय होदों कास्टम बसुमतारिया बिटिआरनि नङा, बिटिआरनि बायजोनिसो। बे समाव कास्टम बसुमतारि बुंदों कास्टम बसुमतारिया बिटिआरनि नङा, बिटिआरनि बायजोनिसो सुबुं। बे समाव गोख्रों बाथ्राजों कास्टम बसुमतारिखौ बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ गोख्रों रावजों फिननाय होदों। कास्टम बसुमतारिया बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रासो। बे समाव मा बुंदों? कास्टम बसुमतारिया बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रासो। राकेश ब्रह्मआ बेफोरबायदि फिननाय होदों। राकेश ब्रह्मआ बेफोरबायदि बाथ्राजों कास्टम बसुमतारिखौ गाग्लोबदों। कास्टम बसुमतारिया बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रासो होननानै बे समाव कास्टम बसुमतारिखौ राकेश ब्रह्मआ गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बावैसो सिगाङाव बिथाङा हाग्रामा महिलारिनि जे दोलो, हाग्रामा महिलारिनि जे राजखान्थि हान्जा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबनाय लोगो लोगोनो गोबां गोख्रों बिबुंथिजों बिथाङा फिननाय होदों, गोख्रों बाथ्राजों बुंथि होदोंमोन। आरो बेखौ लानानैनो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां राकेश ब्रह्मआ दिनै फिनजाथाय होदों। आरो बेनिखायनो बिपिएफ दोलोआव बेदर गेसाव जानो मोजां फैदों होननानै बुंदों। बे समाव कास्टम बसुमतारिया बेदर गेसाव जानो मोजां मोनो, जायनि थाखायनो बिपिएफ दोलोआव बेदर गेसाव जानो फैदों होननानै बुंदों। बे समाव हाग्रामा महिलारिनि जे दोलो, जे बिपिएफ राजखान्थि हान्जा, आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ राकेश ब्रह्मआ बुंदों जे बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा। थामहिनबा बेदर गेसावजों रुजुदों बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा होननानै बे समाव बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो जाय दोलोआव कास्टम थागोन बे दोलोआ जोबस्रांगोन। बे समाव गोख्रों मोनसे बिबुंथि, बे बिबुंथिया जादों मा? जाय दोलोआव कास्टम बसुमतारि थागोन बे कास्टम बसुमतारि थानाय जे दोलो, बे दोलोआ बायगोन होननानै बे समाव गोख्रों बिबुंथि होदों। गसाइगावआव राकेश ब्रह्मआ बेफ्रुसार बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनदों। गसाइगावनि मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बेफोरबायदि गोख्रों बाथ्राखौ बुंदों। कास्टम बसुमतारि एबसुजों जोगार जानाय सुबुं होननानै बे समाव कास्टम बसुमतारिखौ राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों जे बिथाङा एबसुजों जोगार जानाय सासे दैदेनगिरि होननानै बिथाङा रुजुदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नैबे समाव कास्टम बसुमतारि, बे कास्टम बसुमतारिखौ बिथाङा बुंदों कास्टम बसुमतारिया बिटिआरनि नङा, बिटिआरनि बायजोनिसो। मख'नांगोन जे बेखौबो जे बे कास्टम बसुमतारिया गोलाव सम मोनसे समाव एबसुनि खामानि मावदोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा एजिपि राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जायाव बिथाङा बाहागो लाहैदोंमोन। आरो बाहागो लाखांनायनि उनाव बारा गोबाव थायालासिनो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव बिथाङा बास्लायदों। आरो बास्लायखांनायनि उनावनो गोबां बाथ्रा रायलायनायखौ नुनो मोनदोंमोन, गोबां बाथ्रा सावरायनायखौ नुदोंमोन। माब्लाबा बिथांमोना बिटिआर हालामाव, थामहिनबा बिटिसि हालामाव बेंगलिफोराबो समान मोनथाय दं होननानैबो बिथाङा बुंदोंमोन, समान मर्यादा मोननांगौ होननानैबो बिथाङा दाबि खालामदोंमोन। आरो बे समावनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिथांखौ फिननाय होदों, गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथाङा गेसाव बेदर जाग्रा होनना बुंदों। गेसाव बेदर जाग्रानि थाखायनो बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबदों होननानै बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों जे जाय दोलोआव कास्टम बसुमतारि थागोन बे कास्टम बसुमतारि थानाय जे दोलो,
बे दोलोआ जोबस्रांलांगोन होननानै बे समाव गोख्रों बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया नैबे राकेश ब्रह्मआ मा गोख्रों बाथ्रा बुंदों नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। सुदुं जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैया धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा, गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया, गुन्दै गैया, राजनिति गैया, बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों, बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जागोन। सुदुं जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैया धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा, गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया, गुन्दै गैया, राजनिति गैया, बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों, बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम बसुमतारी जागोन। सुदुं जोगार जानाय सुबुं आरो लुरिन ज्योति गगैया धेमाजिनि आइबिआव बेखौ गोदनायाव हमनानै माने गलथायनानै जोगार हरामोन बे खोथाखौ बिथाङा जोंनि बे बिटिआर हालामनि रायजोनो खोन्थाग्रोथों। आरो बिथाङा जिहेतु बिटिआरनि नङा, गलाघाटआव जिहेतु बेहा ओंखाम गैया, गुन्दै गैया, राजनिति गैया, बेखायनो जोंनि बे ओनसोलाव फैनानै गुबुंले खालामनायनि सिन्थाजों बे खामानिखौ मावदों। आरो ओरैबायदि सासे सुबुं मोनानि 1 घन्टा बाहागो समायानो दाबो जोंनि इउपिपिएलनि गिदिर लिडारफोरजों बिथाङा हरसे रायलायो। गासैबो बिजोङावनो बुंनो थाङोबा बिथाङा जि जायगायाव थाङो बेखौनो गेसाव खालामहैजोबगोन। आरो बिपिएफ दोलोआव दिनै हाबदों, बिपिएफनि बांसिन गाज्रिसिन आरो बिपिएफखौ फोजोबथारग्रा सुबुङानो कास्टम